भुटान नामलांनि हाजोआव जों बेरायगासिनो दङ। जायगाफोरालाय जोबोर मोजां आरोना बेरायथिंबायल' थानै बिथिं नै ओरै थांनाय लामा दङ। मा मा मोनलाङो जोंबो मिथिया बेरायफेराखै जाहैबाय। जाबाय कर्ट नामलांनि कर्ट बै हाजो गोजौ आरोना कर्टआ नै हाबनाय गेटआ नै बे जाबाय हाबनाय गेट कर्टआ एकदम गोजौ आरोना नामलांनि कर्ट। जाबाय कर्ट आरो ना इयो नै कर्ट इकुवेल जास्टिस आन्डार ल' गोजौआव जाबाय कर्ट। जों कर्टनिफ्राय ओंखारबोबाय नै एकदम सासे जेल जादोंमोन जोंनिया नैहाय जेल जादों दिनै दिहुनबाय इखो कर्टनिफ्राय नै थांनोसै जों। आयौ मान साफा फाग्ला जालांगोन। मन्दिर एकदम भगबान मा दं बुद्धनि मन्दिर दं बुद्धिस्ट थांनो मोनला बे सामब्राफोरा बिफां लाइफां दंफां साफा दामबार फैगासिनो दं। Tumsang हटेल ओरै जों बेरायलागासिनो दं। खाथिथाराव दो पासबुकबो नाङा भिसाबो नाङा ओरैनो बिहार ओइ हाजो बाक्सा फिदिं खोरफिदिं दानिया फट' खेबो। जोंनि इण्डियाआवथ' बिदि गिदिर थास' बिबार नुफेराखैमोन जोङो। नै जाबाय भुटाननि थास' बिबार नै बिथांमोना खाना लाबोबाय दा इखो एकदम नै बोथिसे जाबाय गिदिर गिदिरखा आरोना भुटाननि फांथाम बिफाङाव मोनजोबदो आरोना खिन्थु